गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे सैथो खोथाखौ लेखाजों आं फोरमायनो सानदों। लेखायानो जाहैबाय Office of the Director of Higher Education, Assam। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा, माने बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङिफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। अब्ला दिनै बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 बायदि दिनै बिटिआराव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव खैथा कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो? नाथाय आसामा ओरैबायदि रिप्लाइ होबाय जे in the 2013 आरो 2018आव 14खान कलेजखौ सरकारि खालामनाय जादों होननानै बिथांमोना आंनो रिप्लाइ होदों। बे रिप्लाइया नभेम्बरनि 21 तारिख आंनियाव फैदों। अब्ला दिनै आं बेखौनो बुजिनानै मोनदों जे गुबुर प्रमद बर' बिथांनि सरकाराव आरो बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 दफा बायदि गंसेबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जायाखै होननानै बिथांमोना दिनै रिप्लाइखौ हरदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव जा 2013आव 11था खालामबाय, 2018आव रिसाफार खालामना आरो गंथाम कलेजखौ खालामफिनबाय, बेखौल' बिथांमोना खालामबाय होननानै रिप्लाइखौ हरदों। अब्ला दिनै जोङो नुनो मोनदों, मेल मिटिङाव बुंबाय थानाय जों खोनादों, मानगोनां प्रमद बर' बिथाङा गले गले मेल मिटिङाव बुंगासिनो दङ जे 10खान कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हाबाय। नाथाय आसाम सरकारा बुंदों, जोङो गंसेबो कलेजखौ जों सरकारि खालामाखै, जे 2013 आरो 18आव जा खालामबाय बेनो जाबाय। आरो मानगोनां ओइ इडुकेसन डिपार्टमेन्ट बिटिसि आ बुंहरखाबाय जे 10खान कलेजखौ जा बिटिसि आ खालामदों, बियो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया, बेयाव जेबो क्राइटेरिया गैया। बेखौ दिनै स्पस्त बुंखाबाय। दिनै जों नुदों, मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिङाव जे 10खन कलेजखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै। नाथाय नंखायाव बोरै नोङो सास्टेन खालामनो हाखो? नंखायाव बोरै दिनै इउपिपिएल खौ दिनै समर्थन खालामनो हायो? आंनिफ्राय आं बेक्तिगत हिसाबै आं बुंगोन जे सैथोजों नंगौआव बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव, हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। निस्सय ओइ रायजोआबो निस्सय बुंनांगौ गैया। नाथाय दिनै नङैयावनो, नंखायावनो जाय कलेजआ सरकारियानो जायाखै, जाय स्कुला दिनै सरकारियानो जायाखै, बेयाव नंखाय खोथायाव बोरै समर्थन होनो हायो? बोरै नङिखौनो नंगौ होनना रायजोनि सायाव बुंनो हायो? लेखाया जिखौ बुङो बेसो सैथो जायो। दिनै मा दं, मानि थाखाय बुङो, मा कारनाव सरकारि जायैखौनो जाबाय होनना बुङो, बिनि रहस्य आरो ओंथिखौ आं दिनै बुजिया। नाथाय आं दिनै बुंगोन, आबसुआनो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बर' साहित्य सभायानो जा, सोरबा आबोबानो जा, बनसुआनो जा, सैथोजों एबसु माबाखौ इउपिपिएल खौ समर्थन होनायाव, बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। नाथाय दिनै 10खन कलेजआ जायाखै आरो खालामाखै होननानै रोखा रोखा लेखायावनो लिरनाया दंखायो। बेनिखायनो खावलायदों जेन गोरोन्थि जाबायबा निमाहा खालाम, जेन सैथोजोंसो नोंथांमोना दिनै रायजोनि गेजेराव इउपिपिएल खौ समर्थन खालाम, नाथाय नंखायजों नङा। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेक्तिगत हिसाबै बेखौनो बुङो। Thank you.